लोगोफोर, मोनाबिलिनि साहा लोंसै गोजोन दखानाव। दे, मा जागोन दे? जादो, मा जायो? सिंग्रा जायो। लोगोआ माबा जानो नागिरदों जोङो। बारा जाना। खाथियाबो दे बिहर। ओ सानबिसुं। मा मा जागोन? गोसो जायो, मा जायो जाजायो। दै दे। साहा दखानायनो। मिस्टि आनबि हा। मिस्टि दुटा দি, मिस्टि दुटा দি। मा आंगा मांगा बिलायो, मिस्टि जाजुब खनसेनो। आं खोना मिस्टि जागोन आं। इनियावलाय इखौ बिहरदोंमोन। इखो जायो, खजा जागोन इयो। मा? नों जाया? मग मिस्टि दुटा। आंगा मांगा करि थाखि जागोन है। अ। जानायावबो जोंना नांलाय खमलायसो, जानायावबो नांलाय खमलायसो गोजा। जों सुमा सरगियारियाबो दंफायो आंदो इनो खजा जादो इयो खजा। मा लाबावदोबा है माबा? मालाय। मेरिगल्ड, मेरिगल्ड। मेरि दाम खमनिसोलै। जोंना बोरै मिस्टिया? मोनफैलानो दख माथो जाखो, मा जाखो? फेसबुकखौ नायाखै आं, सानबासो जाबाय। साहा दखानाबो बारा गिदिर नङालै, फुटपाटावनो हाबदों जोङो। एखिया साहा दखान माखाया मोनाबिलिनि। मा जानायदोलै खासेया मोखांबो नाया। एसे खोथिनांगौब्रा मानसि। बा, ओंखाम जायाखैमोन नामा इलाय? ओंखाम जायाखैमोन खोमा इनो खासेया। ओइ सान। हाबा जायाखै इयो। हाबा जायाखै। सोरबाफोर दंबा। सोरबाफोर दंबासो थाबनो हागोन। देखि नाया मानो मोखांखौ माहाय खोथिया, मानो लाजिलायदो मोखां खोथिनो। ओमफ्राय जोङो बोराय गोजालै, नैबो बोराय आरो पंकस महिलारि। आंल' सिनाय दं हाबा जायाखै। ओमफ्राय नैथ' माबायाव 15 बोसोरावनो हाबा जादों। उफाय गैया, मा खालामनो? बैसोआथ' रानाया राबायानो। बैसो। दा जों मिस्थि जानि र' दि जाग्रो। रावबो खेबनाबो होआ। না, কিছু হবো না দে। ভিডিও করতেছে, ফেসবুকে যাবো বা ইউটিউবে যাবো, টেনশন নাই। নালগে যা। मिस्थि। साहा लों। बेलेग बेलेगलै डिफारेन्स। साहा लोंनायाबो ओरै दावराव जाबाय थायो, न'आव थाङा। दे थाब लों दे, थांसै। साहायाबो गोथाव जाथाराखै। माबा बोरैबा। दे, फैसाया बेसे जाखो होदो। बेसे जायो हरलाय। बेसे दं? जोंना जाबाय, जोंना जाबाय। एथुरा। লাগছে শিলা বেশি না সে বেশি আর একটা। ओइ नोंसोर जाखांनानै माबा थांजोब्बाय। गय जागोन।